हाय लोगोफोर आसा खालाम बयबो मोजाङै दं आङो दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै नागिरदों बर' रावनि आसाम टेटनि सोमोन्दै बेयाव दङ नम्बर बे सिलेबास हिसाबै बे सिलेबास फर टेट 2019 निमोन बियो बे 2019 निमोन थेवब्लाबो 19 ब्लाबो दा बे सिलेबासआनो दंजोबो आं चेक खालामबाय नायबाय नुबाय आङो दा नोंथांमोननि सिगाङाव बेनिनो बेयाव माखासे बर'नि दङ बर' बिमानि राव मा मा फैथावो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो होदों आं दा गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों नैबे सानरायनि सोमोन्दै आं नोंथांमोन लाबोगोन बियो जाबाय बाव दं 6 to 8 माने एमइ सेक्सननि आरो एलपि सेक्सनाव दंखायो नै 5 to 1 to 5 आवहायबो दं नैबावहाय नायदो सानराय आं बे सानरायनिनो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोगोन बे भिडिअखौ नोंथांमोनहा जुदि बेखौ मोजाङै कमप्लिट बुजिबायब्ला नोंथां सानरायनिफ्राय जेसेबांखि कुइसन फैया मानो नोंसोरो माने 1 मार्कआनो जा 2 मार्कआनो जा नोंसोर बेखौ केरि खालामनो हागोन जेबो सिन्था गैया आं दा नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो लाना फैदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेयाव बानायदों आङो सानराय नाम्बार सानरायखौ इंराजियाव नाम्बार होनो आरो नोंथांमोना बुजिखागौ सानराया माखौ बुङो नङा होमबा जाय मोनसे एबा गोबांनि गियानखौ दिन्थिनो हायो बेनो सानराय नङा होमबा दा आं बेवहाय ओरैनो जास्ट एग्जाम्पल हिसाबै माने अपसनेल कुइसन होदों बेवहाय आङो बाव लेसन 1 लिरनानै होदों बे जाबाय माने आसाम टेटनि थाखाय बेयो हाजासे हेफाजाब होगोन आं आसा खालामदों दा नोंथांमोना नायलां दा सानराय बर' रावाव सानराया मोनबेसे रोखोमनि नङा होमबा बर' 1 नाम्बाराव दं बर' रावाव सानराया मोनबेसे रोखोमनि दा मिथिनांगोन जों सानराया मोनबेसे रोखोमनि बावमोन दं फार्स्ट अपसनावहाय मोनथाम मोनब्रै मोननै आरो मोनसे अब्ला बबे मोनसे जागोन नङा होमबा जों मिथिगौ सानराया मोननै रोखोमनि से सानराय आरो बां सानराय नङा होमबा ओंखायनो बियो बेनि फिननाया जागोन नैबे जागोन मोननै बे मोननैया मा से सानराय आरो बां सानराय गोसोआव लाब्लानो जाबाय दे आरो 2 नाम्बाराव दं बर' रावाव से सानरायनिफ्राय बां सानरायसिम लांनो थाखाय मा दाजाबो नङा होमबा बहाय दं सिगां दाजाबदा दाजाबो उन दाजाबदा दाजाबो गेजेर दाजाबदा दाजाबो गोजौनि मोनसेबो नङा बबे मोनसेया नङा होमबा जों दि से सानराय आरो बां सानराय लिरो नङा होमबा जेरै मोसौ मोसौफोर अमा अमाफोर दाउ दाउफोर बेबायदि लिरो नङा होमबा दानिया जोङो बे से सानरायनिफ्राय बां सानरायसिम लांनो बे अमा अमाफोरदि जादों अब्ला बेवहाय जोङो सिगां दाजाबदा दाजाबो ना उन दाजाबदा दाजाबो ना गेजेर दाजाबदा दाजाबो ना मोनसेबो नङा बेयाव दङ अपसना अब्ला जोङो सिगां दाजाबदाथ' जाखाया होमबा नैबे उन दाजाबदा जायो आरो मोनसे खोथाखौ गोसोआव ला बर' रावाव गेजेर दाजाबदानि बाहायथाय गैया बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय अब्ला से सानरायनिफ्राय बां सानराय लांनो थाखाय उन दाजाबदा दाजाबो बेखौ गोसोआव लादो दाना नेक्स्टआव दं नै 3 नाम्बारावहाय न' न' गामि गामि दै दै बिफां बिफां सोदोबफोरा दा बियो बेबो मोनसे सोदोब बे मोनसे सोदोब बे मोनसे सोदोब बेबो मोनफा मोनफा सोदोब नाथाय बे सोदोबब्लाबो जों बेखौ मोनसेयैनो मोनसे सोदोब होननानै हमना लानाय जायो माने बेबो मोनसे नाउन बेबो मोनसे नाउन बे मुंमाखौनो खेबनै खेबनै मख'दों होमबा नाउनखौनो खेबनै खेबनै प्रनाउन्सिएसन खालामदों बा मख'दों अब्ला बे दानिया बे न' न' बा गामि गामि बे दिन्थिनाय सोदोबफ्रानो से सानराय नै सानराय बां सानराय आरो मोनसेबो नङा अब्ला नोंथांमोना गोसोआव लाखादो बर' रावावहाय मुंमाखौ खेबनै खेबनै मख'नाय दङब्ला बियो बां सानराय जायो दै बे मुंमा मोनसे मुंमा नङा होमबा बेखौनो जावले जावले मख'नायनि थाखाय बियो बां सानराय जादों आरो मोनसे खोथाखौ गोसोला आं दहायनो होनदों बर' रावावहाय सानराया मोननै रोखोमनिल' दङ बेवहाय नै सानराय गैखाया ओंखायनो बियो से सानराय आरो बां सानराय मोननैनि गेजेरावहाय बे जाखागोन ओंखायनो बियो मुंमाखौ खेबनै खेबनै मख'नायनि थाखाय बियो बां सानराय जादों गोसोआव लाब्लानो जाबाय नेक्स्टआव दं मोसौ फालो सान्थ्रि हान्जा सोदोबफोरा बेबो नै बाव आं जेरैखम न' न' होनदों गामि गामि होनदों बेबो मोनसे मोसौ फालो आरो सान्थ्रि हान्जा बे मोननैजों मोनसे सोदोब हमनानै लायो बेखौहाय जोङो बाथ्रा होनानै हमनो हाया दानिया नायदो बेवहाय दं मोसौ फालो आरो सान्थ्रि हान्जानि सोदोबफ्रा मा होनो से सानराय नै सानराय जुथुम दिन्थिग्रा सानराय आरो बां सानराय अब्ला जोंना सानराया मोननै रोखोमनिल' दंखायो नङा होमबा बे जाबाय से सानराय आरो बां सानराय नाथाय बाव जेरैखम जोङो नैबेवहाय न' न' गामि गामि मुंमाखौ जोङो खेबनै खेबनै मख'नानै बां सानराय खालामदों नाथाय बेयाव बिदि नङा बर' रावाव माखासे सोदोबफोर दं जायफोरखौ जोङो जुथुम दिन्थिनो थाखाय बाहायो जेरै फालो हान्जा माखा बेफोरबायदिनो दानिया मोसौ फालो आरो सान्थ्रि हान्जाया जाबाय जुथुम दिन्थिग्रा सानराय नैबे जुथुम दिन्थिग्रा सानराय जागोन दै बेयाव से सानरायबो जाया नै सानराय जाया बां सानरायबो जाया बियो जुथुम दिन्थिग्रा सानराय
दानिया नेक्स्ट हिसाबै जोङो 5 नाम्बाराव मोनगोन बर' रावाव मोनबेसे से सानद्रायनिफ्राय बां सानद्रायसिम लांनो दाजाबदाफोर बाहायो दानिया आंदि होनदों दहाय अमाफोर सैमाफोर अमाफोर दाउफोर आदामोन आब'मोन बेबायदि जोङो से सानद्राय बां सानद्रायसिम लाङो नङा होमबा दानिया आं दहाय दाजाबदानि बिथिं होनदों दाजाबदा होनदों नैबाव नायदो 2 नाम्बाराव होनदोंमोन उन दाजाब होननाय नङा होमबा दानिया बर' रावाव मोनबेसे से सानद्रायनिफ्राय बां सानद्रायसिम लांनो दाजाबदाफोर बाहायो होनदों दाना से सानद्रायनिफ्राय बां सानद्रायसिम लांनो मोनबेसे दाजाबदाफोर दंनो मोननै मोनसे मोनथाम मोनबा दानिया गोसोआव लाब्लानो जाबाय बर' रावाव से सानद्रायनिफ्राय बां सानद्राय लांनो थाखाय मोनथाम दाजाबदाफोर दं आरो बे मोनथाम दाजाबदाफोरा मा होनदों नायदो सोर मोन आरो फोर बेदै बे मोनथामा बर' रावाव से सानद्रायनिफ्राय बां सानद्रायसिम लांनो थाखाय दाजाबनायाव बाहायो बे मोनथामखौ गोसोआव लाब्लानो जाबाय अब्ला थांनोसै नेक्स्ट कुइसन दानिया नायदो बेवाइफोर बिखुनजोफोर सोदोब महरफोरा दाना नै बिसोर बेवाइफोर बिखुनजोफोर सोदोब महरा से सानद्राय बां सानद्राय नै सानद्राय आरो मोनसेबो नङा बेयाव नायब्ला जोङो बेयाव बेवाइ आरो फोर नङा होमबा बिखुनजो आरो फोर दाजाबदों बे नुनायाव बियो बां सानद्राय महर नाथाय बेखौहाय जोङो सोमोन्दो सोदोबमाजों बाहायदों बेवाइ आरो बिखुनजोआ मोनफा मोनफा सोमोन्दो सोदोबमा जायखौ जोङो मानसिनि बिथिङाव बाहायो बेनि थाखाय जोङो बेयाव उन दाजाबदोंब्लाबो बियो से सानद्राय महराव दं ओंखायनो बियो से सानद्राय जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया मोन दाजाबदाखौ बाहायो आं दे नैबे मोनसे सिन होदों नङा होमबा मोनसे सिन होदों देश सिन होदों बे देश सिननि मिनिंखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन बे मानि थाखाय नायदो बे मोन दाजाबदाखौ बाहायो नै दानिया मोन दाजाबदा आं दि दहाय नोंथांमोननि सिगाङाव होनदों सोर मोन आरो फोर मोनथाम उन दाजाबदा दं नङा होमबा दा बेनिनो मोनसे होदों आङो बे जाबाय बाव फार्स्ट अपसनाव दं नैथि आरो थामथि सुबुंसानि मान होनायाव सेकेन्डआव दं सेथि आरो नैथि सुबुंसानि मान होनाय ग नाम्बाराव दं नैथि आरो थामथि सुबुंसानि मान होयियाव घ नाम्बाराव दं सेथि आरो नैथि सुबुंसानि मान होयियावहाय दा नोंथांमोना मिथिगौ सुबुंसाया मोनबेसे रोखोमनि दं होनबा सुबुंसाया गासै मोनथाम रोखोमनि दं सेथि नैथि आरो थामथि सुबुंसाय नङा होमबा आरो बे सुबुंसाया जेब्लायबो सानद्रायजों लोगो नांनानै थायो से सानद्राय आरो बां सानद्रायजों थिग बेबायदिनो बे मोन उन दाजाबदाखौ जोङो नैथि आरो थामथि सुबुंसायनि मान होनायाव बाहायो बर' रावावहाय मान होनाय हनेरिफिक होननाय मोनसे जोङो मोननो हाङो आरो बेखौहाय जों नैथि आरो थामथि सुबुंसायावल' मोनो बेनि थाखायनो बे मोन दाजाबदाखौ जोङो नैथि आरो थामथि सुबुंसायाव बाहायो गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया फोर 8 नाम्बाराव फोर दाजाबदाखौ बाहायो नै मान होनायाव मान होयियावहाय मान होनाय आरो होयियावहाय गोजौनि मोनसेबो नङा होमबा दानिया जोङो ओरैबायदि मोननो हायो बा कनफिउज जानो नाङा दै बे फोर नैबेनि ओंथिनि मिनिङाथ' जाबाय नैबे सिन देश होनायनि मिनिङा जाबाय उन दाजाबदा नङा होमबा आं दहायनो होनखादों उन दाजाबदा बे उन दाजाबदाखौहाय जोङो मायाव बाहायो होनो मान होनायाव मान होयियाव मान होना होयियाव गोजौनि मोनसेबो नङा दानिया जों बेखौ मिथिनांगौ जे माने जोङो स्पेसियेलि बेखौ मान होयियाव बाहायो स्पेसियेलि मान होयियाव जेरै दाउफोर अमाफोर मोसौफोर गथ'फोर नङा होमबा नाथाय सोमोन्दो सोदोबमाजों जोङो बेखौ बाहायनाय नुनो मोनो जेरै बेवाइफोर बिखुनजोफोर ओंखायनो बेनि अपसना जागोन मान होनाय आरो मान होयियावहाय गोसोआव लाब्ला ग नाम्बार दानिया सोर दाजाबदाखौ बाहायो बेयाव दं नै दानिया नायदो 9 नाम्बार दं उन दाजाबदा बे सोर दाजाबदाखौ बाहायो बे सोर उन दाजाबदाखौ मायाव बाहायनो नैथि आरो थामथि सुबुंसायनि मान होनायाव नैथि आरो थामथि सुबुंसायनि मान होयियाव सेथि सुबुंसायनि मान होनायाव गोजौनि गासिबो अब्ला जों मिथिगौ नैदे नैथि आरो थामथि सुबुंसायनि मान होनायाव जोङो बेखौ बाहाया जों दै गोसोला बे नङा बेनि फिननाया अब्ला बेखौ जोङो नैथि आरो थामथि सुबुंसायनि मान होयियावसो बाहायो बेखौ गोसोला अब्ला बेनि गुबै फिननाय अपसना जागोन बे गोसोलाबा आरो जोङो सेथि सुबुंसायाव मान होनाय सोदोबानो गैखाया गोसोलाबा मान होनाया जाबाय जोंहा नैथि आरो थामथि सुबुंसायावल' जायो ओंखायनो बियो नैथि आरो थामथि सुबुंसायनि मान होयियाव जोङो सोरखौ बाहायो जेरै बेसोर बैसोर नोंसोर बेबायदि अब्ला गोसोआव लाब्लानो जाबाय बे 9 नाम्बारा बे इम्पर्टेन्ट दानिया जोङो 10 नाम्बाराव बारनोसै दाना नायदो 10 नाम्बाराव दं मिजुनार माने जिब जुनार दाउसिन दाउलाजों से सानद्रायनिफ्राय बां सानद्रायसिम लांनो बाहायो दानिया आङो होनदों दहायनो
से सानद्रायनिफ्राय बां सानद्रायसिम लांनो थाखाय जोंहा मोनथाम उन दाजाबदा दंखायोमोन नङा होमबा दाना मि जुनार दाउमा दाउसाजों से सानद्रायनिफ्राय बां सानद्रायसिम लांनो थाखाय माखौ बाहायदों सोर मोनफोर आरो फालो अब्ला बबे मोनसेया जागोन सोरखौथ' जोङो नैथि आरो थामथि सुबुंसायजों बाहायखाबाय नङा होमबा मान होयैयावहाय नैबेखौहाय जोङो नैथि आरो थामथि सुबुंसायनि मान होनायाव बाहायबाय नैबेखौ जोङो मान होनाय आरो मान होयैयावबो बाहायो नङा होमबा आरो नैबे जाबाय माने जथाय एबा जुथुम दिन्थिग्रा हो अब्ला जोंहा से सानद्राय बा बां सानद्रायसिम लांनायनि खोथासो होनदों अब्ला नैबेनो जागोन बेनि फिननाया गुबै फिननाया ओमफ्राय 11 नाम्बाराव दं 11 नाम्बाराव बां सानद्राय दाजाबदायाव रावखान्थियारि गोख्रों दानिया नैबे सोदोबफोरावहाय होनदों नैबे सोदोबफोरावहाय बबे रावखान्थियारि गोख्रों जादों जाहैदों नैबे अब्ला नायसै दाउमोन दाउसोर दाउफोर दाउफालो रावखान्थियारि गोख्रों होनोब्ला जोङो सानद्रायनि बिथिङाव होनोब्ला जोङो दाउफोर जागोन बे अब्ला बेनि फिननाया दाउफोर जागोन दाउमोनथ' जाया दाउसोर जाया दाउफोर जागोन आरो दाउफालो जाया दाउफोलोआ जाबाय माने जायखिजाया जुथुमनानै थानाय नैबे दाउफोरा जाबाय माने बां सानद्राय दिन्थिनायावहाय हो बां सानद्रायाव नैबे जाबाय जुथुमनानै थानाय बे नैबे बां सानद्रायनि खोथा होनदों बां सानद्राय दाजाबनायाव होनदों बां सानद्राय दाजाबनाय लोगो लोगो नैबे जागोन नाथाय नैबे हानजा एबा जुथुमनानै थानाय होनोब्ला नैबे जागौमोन दै रावखान्थिया हानजा एबा जुथुमनानै थानाय बबे रावखान्थिया गोख्रोंबा नैबे जागौमोन बेनि थाखायनो बां सानद्राय दाजाबनायनि खोथा होननाय लोगो लोगो नैबे दाउफोर जादों गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया 12 नाम्बाराव दं आदामोन सोदोबा होनो मान गोनां बां सानद्राय मान गैयै बां सानद्राय आदामोनखौ गाबज्रिनाय गोजौनि मोनसेबो नङा अब्ला बेनि फिननाया अबे अपसना जागोन नोंथांमोना नायबानो जाबाय आदाया जाबाय मानि जोङो सोमोन्दो सोदोब मा जोंनि गेदेरखौ बाहायो मा होनो बिदाखौ बाहायो बिदा सोमोन्दो जानायखौ जों आदा बाहायो होमबा जोंहा मान गोनां जाखाबाय आरो नैबे देश होनाय लोगो लोगो उन दाजाबदा फैखाबाय अब्ला बां सानद्राय जाबाय मान गोनां बां सानद्राय महर जाबाय बेयाव मान गैयिनि खोथा फैला आदामोनखौ गाबज्रिनाय बेयाव आदामोननि गाबज्रिनायनि बे खुनु बेयाव अपसनानो फैखाया ओंखायनो नैबे बेनि फिननाया नैबे जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया नायदो 13 नाम्बाराव सानद्रायनि ओंथिया जाबाय नै सेखौ फोरमायनाय नैखौ फोरमायनाय मोनसे एबा गोबांखौ दिन्थिनाय मोनसेबो नङा अब्ला सानद्रायनि ओंथिखौ जों मिथिगौ जे सेखौ फोरमायनाय नैखौ फोरमायनाय बे मोननैबो सानद्रायखा मोनसे एबा गोबांखौ फोरमायनानै सानद्राय दानिया जाबाय जोङो ग नाम्बार मोनगोन मोनसे एबा गोबांखौ दिन्थिनानै सानद्राय गोसोआव लाब्लानो जाबाय अब्ला बेनि गुबै फिननाया बे जागोन दै दानिया 14 नाम्बाराव दं जोंफोरखौलाय सोर नायफैनो बाथ्राया फोरमायो दाना जोंफोरखौलाय सोर नायफैनो बे बाथ्राया फोरमायदों से सानद्राय बां सानद्राय जोंनि न'खरखौ फोरमायनाय नायनो लिंहरनाय अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन से सानद्रायाव जोङो ओरैबायदि मोनो जोंफोरखौलाय सोर नायफैनो जायनि मिनिङा जाबाय माने आंखौलाय सोर नायफैनो बेखौ होननाय जायो जोङो माने बाथ्रा बावजों फिदिंनायजोंहाय जोङो माने जोंफोरखौलाय सोर नायफैनो होनना बुंनाय जायो नाथाय बिनि फिननाया से सानद्राय जागोन बेयो आंखौलाय सोर नायफैनोसै बेफोरबायदि आरो मा दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बुजियाखैबा आंनो सोंहरफिन कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै हाजासे मानि अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो नोंथांमोना गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबाय अब्ला एसेनोसै गोजोन्थों।